हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दं। दा बे समाव लेटेस्ट आपडेट अफिसियेल नटिस फैबाय, बेनो जाबाय नोंथांमोननि फाइनाल रिजाल्ट। स' फाइनाल रिजाल्ट बेनो जाबाय 35,000 भेकेन्सि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आव, आरो बे जोबनाय लोगो लोगो गोदान पस्ट बेनो जाबाय 25,000 नि खाथियाव फैगोन। नोंथांमोननि ग्रेड 3 ग्रेड 4 आसाम पुलिस, आसाम फरेस्ट, एपिडिसिएल, एनपिएनआरडि गोबां रोखोमनि पस्टआ नेक्स्ट लेभेलाव फैगासिनो दङ। दा बबे पस्टआ रिजाल्ट होसिगोन डेट फैग्रोबाय, जों बेखौ ए टु जेड जों सावरायगोन। बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय। आरो जाय नोंथांमोना बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे साख्रिनि आपडेट नोंथांमोना गोदोनिफ्रायनो मोनबोगासिनो दङ आरो दाबो नोंथांमोना मोनबाय थागोन। दा गोबाव खालामा जों थांनि अफिसियेल वेबसाइटआव। दायो जों फैबाय आसाम पुलिसनि अफिसियेल वेबसाइटआव। दा गिबियावनो मोनसे बाथ्रा, आसाम पुलिस कनस्टेबल पस्टआ फैबावगोन अलमस्ट 5,000 एबा 5,000 पस्टआ फैगोन नेक्स्टआव। बेनो जाबाय अक्ट'बर लास्ट सप्तायाव आरो नभेम्बराव। देन बेनिफ्राय एभिइउबि कनस्टेबल रिजाल्टआ एसे लेट जागोन, मानोना हाइकर्ट नांदोंमोन। नाथाय बिनि सिगां एसआइ लेभेलाव होग्रोसिगोन। दा बिनि डेट फैबाय। आरो लोगोसे एडिआरइ, आसाम, DME, DHS, बेनिफ्राय GT, PGT गासैबो रिजाल्ट डेट ओंखारजोब्बाय अफिसियेलि। जों दानिया बेखौ नायनोसै। आरो बे जोबनाय लोगो लोगोनो गोदान साख्रि अलमस्ट 25,000 भेकेन्सि अनलाइन एप्लाइ जानो फैगासिनो दङ। स' बेखायनो बयबो नोंथांमोना रेडि जाखादो। सोरबाफोर कचिं लानोबा लाखा, मानोना दानिया कम्पिटिसना हाइ लेभेल जाबाय। दा जियानो जा जों नायसै दायो रिजाल्ट डेटखौ। दा बे जाबाय अफिसियेल नटिस, बेखौ होदों सिएमआ होदों। दा बेयाव नोंथांमोननि डेट फैबाय एडिआरइ ग्रेड 3। जाय एडिआरइ ग्रेड 3 आव स्किल टेस्ट होना दोनदों, नोंथांमोननि रिजाल्ट डेटआ फाइनाल रिजाल्ट डेटआ 10 अक्ट'बर। स' 10 अक्ट'बराव ग्रेड 3 हिसाबै नोंथांमोना रिजाल्टखौ मोनगोन। बेनो जाबाय एडिआरइ एबा नोंथांमोननि थार्ड ग्रेड लेभेलाव। आरो बेखौ होखांनाय लोगो लोगो ग्रेड 4। स' ग्रेड 4आ नोंथांमोना अक्ट'बर 15 आव मोनगोन, एबा 15 अक्ट'बर खालि ग्रेड 4 नि फाइनाल रिजाल्टखौ होसिगोन। अके, देन बेनिफ्राय नोंथांमोननि आरोबाव आसाम हेल्थ डिपार्टमेन्ट DHS, DME, आयुषआव नोंथांमोना टेक्निकेल आरो नन टेक्निकेल, बेनो जाबाय जोंहा 2 अक्ट'बर एबा 12 तारिखआव अक्ट'बराव बेखौ रिजाल्टखौ रिलिज खालामगोन। बेनो जाबाय फाइनाल लिस्ट। स' फाइनाल लिस्ट नोंथांमोना बेनो जाबाय DME, DHS टेक्निकेल आरो नन टेक्निकेल। देन बेखौ होखांनाय लोगो लोगो नेक्स्टआ बेनो जाबाय ग्रेजुवेट टिचार आरो लोगोसे पस्ट ग्रेजुवेट टिचार। बेनो जाबाय 15 निफ्राय 20 नि गेजेराव रिलिज खालामगोन। बेनो जाबाय LP, UP, बेनिफ्राय GT, PGT टेटनि फाइनाल लिस्ट। देन बेखौ होखांनाय लोगो लोगो नेक्स्टआव बेनो जाबाय आसाम पुलिस एसआइ लेभेलाव। आसाम पुलिस एसआइ लेभेलाव बेनिफ्राय फायार सार्भिसेस दङ, बेनो जाबाय 10 अक्ट'बराव। स' ओइदिनखालि मोननै रिजाल्ट मोनगोन। बेनो जाबाय नै एडिआरइ आरो आसाम पुलिस रिजाल्टखौहाय 10 अक्ट'बराव मोनगोन। नाथाय कनस्टेबलाव कनस्टेबलाव बुंदों जे एभिइउबि कनस्टेबलाव माखासे बेनो जाबाय हाइकर्ट नांदोंमोन ना। दा बेखौहाय जिखुनु जाया बेनो जाबाय अक्ट'बराव होगोन। नाथाय अक्ट'बरनि 25 निफ्राय 30 अक्ट'बरनि गेजेराव बे रिजाल्टआ फैनाय चान्सआ दङ। बाट जुदि माबाफोर जाहोन जायोब्ला किजानि पस्टमोनबो जानो हागौ। नाथाय बिथांमोना बेखौ कनस्टेबलखौहाय अक्ट'बरावनो होनो नाजादों। बेनो जाबाय नोंथांमोननि साख्रि। दानिया नोंथांमोना अफिसियेलि अफिस लेभेलाव जयनिं जागोन। बेनो जाबाय नभेम्बराव। स' नभेम्बराव नोंथांमोना अफिस लेभेलाव साख्रि आवला हिसाबै एबा नोंथांमोना एमप्लयि हिसाबै गभर्नमेन्टनि जानानै नोंथांमोना जयनिंखौ जानो हासिगोन। आरो बे जोबनाय लोगो लोगो नभेम्बरावनो जायखिजाया गोबां साख्रि पस्टआ अलमस्ट 25,000 पस्टआ फैगोन। अके, दा बेखायनो बयबो नोंथांमोना रेडि जादो। आरो बिटिसिनि प्रसेसा थाबैनो जासिगोन। बिटिसिनि प्रसेसा ग्रेड 3 बेनिफ्राय ग्रेड 4 थाबैनो प्रसेस जाफिनसिगोन। नोंथांमोना टेनसन गैया, साख्रिखौ मोनगोन। दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट।